इउपिपिएल राजनिति हान्जा नि मुरब्बी मानाव गेदेर प्रमद बर' बिथां दैदेननाय बे सरकारा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन थांनाय 2020 मायथाइयाव आरो बे प्रतिश्रुतिखौ सम्पूर्ण भाबे आखरे आखरे पालन खालामखांनायनि उनाव दिनै बेवहाय बे 5 बोसोरनि गेजेराव जेरैबायदि मोनसे शान्ति परिबेक जाबाय गोजोन मोनसे परिबेक जाबाय गासिबो हारि माहारिया बेवहाय गणतान्त्रिक भाबे माने शान्तियै थांना थानो हानायनि मोनसे परिबेक फैबाय आरो लोगोसे जोंनियाव बेवहाय 2020 मायथाइनि सिगाङाव माने बेयाव गासै 26टा जाति भाषा भाषी धर्मावलम्बी मानसिफोरनि गेजेराव नैबे बिटिआर ओनसोलाव खौसेथि गैयामोन गावस्रालायनाय दंमोन गासैबो हारिया बेजों बे सैलायलायामोन आरो फोथायलायनो हायै मोनसे परिबेकआव दंमोन दा बेखौ नोजोर खालामनानै मानव गेदेर जोंनि बिटिआरनि जोंहा प्रमद बर' बिथाङा बे सरकार सालायनायनि उनावहाय दिनै सम्पूर्ण भाबे 100% खोन्दोआनो बेयाव शान्ति स्थापन जाबाय आरो खौसेथि जाबाय आरो बेवहाय जौगानायबो दिनै फैबाय दा बेखौ लानानै बे नैबे 36 नं धनस्रि समष्टियाव थांनाय बे 5 बोसोराव आं जितु बेवहाय सरकारनि जानानै टिएलसि हिसाबै खामानि मावदोंमोन बा बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफोर जानानै जों जि खामानि मावबाय बे मावनायखौ नुनानै खुब गोजोनदों रायजो राजाफ्रा दिनै गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा दिनै मोनसे मोजां माने इउपिपिएल हान्जानिनो पुर्नांग भाबे सरकार नांगौ बे हिसाबै दिनै बयबो लोब लोब फैनानै आंनि न'आवबो जगदान जादों जेरावखि थाङा जगदान आरो दा बेखौ नायनानै खुब गोजोननाय मोनदों आङो दा हरनि 11टा 12टासिमहालागै मानसिफ्रा लोब लोब फैबाय थानायखौ नोजोर खालामनानै नायोब्ला आङो बेयावहाय नैबे जानो गोनां बिसायख'थियाव फैगौ सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट'आव जागोन बेवहाय माने देरहागोन ना 100% रोखा होननानै आङो दिनै माने बिसासाव लानो हादों आरो दिनै बिथांमोना गाव गावनो ओंखारबोनानै खुब आंखौ गोसोआव बोलो होफैदों आरो जोंनि मावथिफ्राबो हर सान बेयाव खामानि मावदों आरो बेखौ लानानै आं खुब गोजोन मोनदों आरो देरहागोना बे रोखा होननानै आं दिनै माने बुंना लानो हानाय मोनसे साहस जादों मोनसे फोथायनाय जादों बेवहाय प्रमद बर' बिथाङा स्पेसियेलि लाइमोन आरो आइजोफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों बेयाव साख्रि बाख्रिनि खेथ्रआवनो होन फरायनायनि खेथ्रआवनो होन दिनै स्कुलफोरखौ फ्राय मेरामति खालामना होजोब्बाय जेसेबांखिनि स्कुल दंमोन 1800निबो बारा एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल हायार सेकेन्डारिखौ खालामना होबाय आरो नैबे जोंनि 37 नं माने धोनस्रि समष्टियाव बेवहाय जोंहा हायार सेकेन्डारि मोनसे खालामना होदों मडेल कलेज मोनसे खालामना होदों बेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेवहाय मोनसे केम्पास दा बे सोलिबाय आरो साख्रि बाख्रिनि खेथ्रआव खुब माने साफा भाबे रावनिफ्रायबो थाखा थाइसे लायाजासेनो फोरोंगिरि साख्रिफोरखौ थिसनदों बा गुबुन गुबुन साख्रिफोरखौबो थिसनदों आरो लोगोसे मोजां शिक्षा मोननो हानाय बायदि बेवहाय सुपार 50 बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 खालामनानै नैबे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजौसिमहालागै जौगालांनाय बा हाई एडुकेसन बा टेक्निकेल इन्जिनियार फरायनो हानाय डक्टर फरायनो हानाय बेबायदि सुबिदा मोनसे खालामना होदों लोगोसे जायफ्रा हाइलि क्वालिफाइड बे मोजां साख्रिफोर मावनो जायफ्रा गोसो दङ बिसोरनि थाखाय माने गेजेटेड अफिसार जानो थाखाय बेयाव इउपिएससि एपिएससि बेबायदि फरिखा होनो हानाय मोनसे कचिं माने खालामना होनानै बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 बेखौ बानायनानै होबाय आरो लोगोसे लाइमोनफोरनि थाखाय बेवहाय गामि दरफ्रोमबो बा बिसिडिसि ओनसोलाव गासै जोंनियाव 420टा जि बिसिडिसि दं बे बिसिडिसि फोरनि गेजेराव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ स्पेसियेलि सेंग्राफोरखौ बेयाव फुटबल गेलेनानै जाहाथे फिटनेस लाबोनो हायो जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनानै लाबोनो हायो बेखौ नोजोर खालामनानै खामानि मावदों आरो आइजोफोरनि जौगानाय हिसाबै बेवहाय मा होनो अनसाय बिथांखि होदों लोगोसे माइनाव सोरां बिथांखि होदों आरो आइजोफोरखौ गाव गावनो आथिङाव गसंथानो हानाय बायदि बेयाव माखासे स्किल माने डेभेलपमेन्ट मालाबा दानाय लुनायनि डेभेलपमेन्ट बा माबायाव मा होनो बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो ट्रेनिं होनाय बेफोरबायदि सुबिदाखौ खालामना होदों आरो दा बेखौ लानानै नैबे ओनसोलनि जेसेबांखिनि माने लाइमोन सेंग्राफोर दं बिसोरो भबिष्यतआव नैबे माबाखौ मोजां मोनदों
मानो होनना सान्ति परिबेक जानायनि उनावहाय प्रमद बर' माने बिथांनि दैदेननाय सरकार जानायनि उनावहाय गासैबो माने जौगानाय आरो गासैबो दावगालांनाय आरो भबिष्यताव बेवहाय मोजां सरकार लाबोनांगौ बेखौ नोजोर खालामनानै दिनै बांसिनै बेयाव जेसेबांखिनि जइन जाफैदों फ्राय आइजो मानसिफोरा फैयो आरो लोगोसे सेंग्राफ्रा फैदों आरो सेंग्राफ्रानो जिथु सेंग्रा सिख्लायानो जेनेबा दिनैनि सेंग्रा सिख्लायानो दिनैनि फरायसायानो गाबोन देशनि नागरिक आरो बिथांमोननि जिबनावनो बा सेंग्रा सिख्ला बैसोआवनो लाइमोन बैसोआवनो गाव गावनि फरायनायजों लोगोसे लाइफ माखौ माने इस्टाब्लिस खालामनांगौ माने गायसनना लानांगौ बेबायदि नोजोरखौ नायनानै गोबां लाइमोनफ्रा दिनै मोजां मोनदों। ओंखायनो जोंनि नैबे इउ पि पि एल राजनिति हान्जाया खोब सानफ्रोमबो अकल बे 36 नं धनस्रि समस्तिल' नङा जेरावखि जाया 40टा समस्तिनि गेजेराव जेरावबो दिनैहाय लोब लोब माने बाहागो लानानै जगदान जाफैदों खामानि मावदों आरो भट होनो थाखाय रेडि जानायखौ जों दिनै नुनो मोनदों।